हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै देलाय मालायनो माने दिनै मन्दिराव थांनो ओंखारदों आरो ना दिनै हनुमान मन्दिराव गणेश फुजा जागासिनो ना। ओमफ्राय जोंनियाव थांनाय जाथ'वाखै आरो मोनना माने टाइमानो मिलायाखैमोन, एसे प्रब्लेम जानानै थांनो हायाखैमोन। ओमफ्राय दिनै ओंखारबाय देलाय मालाय रेडि जाबाय नै। ओमफ्रायो हनै बोरायाबो रेडि जाबाय, दा गारि नेगासिनो आरो नै गारि नेगासिनो। हासुइथां हासुदों बेयावनो एसे हासु। गारियानो जाथ'वाखैनो ओमफ्राय लामायावनो जिरायना थानांबाय नै, जिरायथ'नोसै आरो नै खारसिगोन ना थमथमा जिरायबाय। जोंहासो हनुमान मन्दिर खुलुमनो फैदों लोगोफोर, ओमफ्राय नै मोनफैबाय। ओमफ्राय मालबाथा बायनायफोरखौ एसे सुनानै लास्र'नोसै आरो ना। नै दानि गोदान बायनायफोरखौ एसे सुस्र'नानै लानोसै आरो। सलाय सुखांनाया आंना नै लोगोफोर एकदमबारे अरानो खामजाबाय आइदै। साथिखौ गाहायाव जलायग्रोनानै लानोसै। ओमफ्राय नै दा सुखांगासिनो आङो। दहाय फार्स्टनियाथ' खामजानानै खावलायावसो होहाबना लालायनांदों आरो ना खामनानै। ओमफ्राय दा बारबो बारगासिनो, गंसेखौल' लगायना लाग्रोनानै आङो बिजोंनो लगायजोबनोसै आरो ना। नै बार फैदों ओमफ्राय खोबथेना लादों आरो आङो। ओमफ्राय दा बे गंसेजोंनो लगायजोबनोसै। बिफा फिसा साथामनिबो लगायबाय आरो। ओमफ्राय नै दा लगायगासिनो आङो। खुलुमखांबाय नै माल माथाखौ सोनोसै। फारौआबो खाथि आरो बुद हरदोंमोन आङो। ओमफ्राय दा बेफोरखौ सोना लानो जायगाखौ नै नायनानै लादो, एसे देखायबाय लोगोफोर। नै जि साइसनिखा एकदमबारे साजायनायानो। दा फुजा खाथि जाबाय नालाय ओमफ्राय मानसिफोरा बारा गैया आरो ना, मालाय सिगांनो खुलुमखांजोब्बाय आरो ना। ओमफ्राय दा बिदिनो साफा सानैनो बारा मानसिफोर गैया, नङाबा होंगो दोंगो बिराद जायो। खुलुमखांबाय लोगोफोर नै थांसै आरो। बिराद खम जादों मालाय फार्स्ट टाइमावनो खुलुमखांजोब्बाय आरो। ओमफ्राय दा जों खुलुमखांबाय नै थांनो ओंखारबोबाय। ओमफ्राय मा लाबोदोंमोन जोङो टिचार्स डेनि थाखाय नै बेखौ लाना फैबाय। ओमफ्राय माने बेलेग कालार गैया आरो ना, जों बेलेग कालारनि लाबोनो सानदोंमोन। ओमफ्राय नैबे मोनसेल'सैमोन आरो ना। ओमफ्राय नै बेखौबो लाबोबाय। ओमफ्राय नै खलमा बेयाव दं आरो। बेखौ दा पेक खालामसिगोन आरो। नैबे बिथाङा नै माबागासिनो ट्राइ बानायनायबाय दं आरो। ओमफ्राय नै बेलेग कालारनिखौ लाना फैबाय आरो। मोजां नुयोना बेलेग कालारनिखौ। नै बेबो मोनसे, बे आरो एखे गोजाना, बे आरो एखे गोजा। ओमफ्राय नै बे आरो गोदोनि स्मार्ट जेल कलम आरो ना, बेखौ जि नागिरबाय थायो। ओमफ्राय आं दिनैसो मोनबोनायखाय लानानै फैखाबाय आरो दखानाव फाननो होननानै। आरो काट पेन्सिल ओइलाय बानायबाय दा, रोंबाय दा। ओमफ्राय गोरा सुथाबगोन ना सिथाबगोन माबाजों बाल्टिंजों। ओमफ्राय नै बे बुस्थुखौ मा होनदों, खोमोरग्रा ना मा होनदों, हुगारग्रा, लिरबा हुगारो ना मायो माबायदि मिथिला आरो। माबाबासो मिथिसिगोन। ओमफ्राय दा बेनोमोन आरो। ओमफ्राय दा बेखौ माबा खालामनांगौ, पेकिं खालामनांगौ नै बेजों। नैबे बिथाङा खालामजोबसिगोन आरो। बानायखांबाय नै लोगोफोर, सिम्पोलैसो बानायनो गोनां जाबाय आरो ना। नैबे बिबारा बिराद खम मोनबोदों नालाय, ओमफ्राय ओंखायनो ओरैनो सिम्पोल खालामना दोनबाय। ओमफ्राय नेक्स्ट बोसोराव मोजां खालामना दोनसै आरो ना। ओमफ्राय लोगोफोर टिचार्स डेआनो थांलाय लांबाय आरो ना, आङो भिडिअखौनो होनो माने बावनानै थादों आरो ना, भिडिअखौनो होनाय जायाखै। ओमफ्राय दिनैसो होनाय जाबाय आरो लोगो।